बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोननैसो खौरांफोर लाबोना होफैनो लानाय जादों। दा बे खौरांफोरनि गेजेरावहाय नोंथांमोना माखौबा मिथिखानाय मोनोबा स्किप खालामनानै नेक्स्टनिखौ नायनो लानो हानाय जागोन। दा फैदो फारि फारि मा दं बाहाय नोंथांमोना नुनो मोनो गासै मोनबा दङ। मोनबानि गेजेरावहाय मा नायनानै थांबानो जाबाय। फार्स्टआव नुनो मोननाय जागोन जे उदालगुरि जिल्लानि पुलिसा डेन्स फरेस्टनिफ्राय हाथियार बोखांनो मोनदों होनदों। गोबांथार हाथियार हा सिङाव फबनानै दोननाय मोनदों होनदों। नोंथांमोना सावगारियावबो नुदों जानो हागौ। दा बेयावहाय माखासे हाथियारफोरनि गेजेरावहाय दङ होनदों गंनै AK-47 राइफल आरो गंनै AK-56 राइफल आरो बेजों लोगोसे गोबां गुलिफोर मोननो हानाय जादों होनदों। दा बेयो मख'नाय जायाखै, बिथांमोना गावसिनि पेजआव फोसावना होदों, बाहाय मख'नाय जायाखै बबेनि बानि, नाथाय बोखांनो मोननायनि खौरांखौल' होग्रोनाय जादों। उननि खौराङाव बिथांमोना फोसावनो हागौ, जाहाथे फोसावोबा नोंथांमोननि सिगाङावबो फिन होफिनबावनाय जागोन। दा नेक्स्टआव थांगोन, नोंथांमोना नुनो मोनगोन नेक्स्टआव जे आगुनि MLA खगेन्द्र बसुमतारी बिथां, नोंथांमोना नुखायै सिनायखायो जानो हागौ। दा बिथाङा UPPL राजखान्थियारि दोलोआव हाबबाय होनदों। दा बिनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन नाम्बार 3आव जे AHSEC अर्थात हायार सेकेन्डारिनि, जेनाखि आसामनि हायार सेकेन्डारि इडुकेसननि, बेवहाय फाइनाल रिजाल्ट HS फाइनाल रिजाल्ट। दा बेयावहाय गोबाङानो सोंहरबाय थादोंमोन। दा बेयो नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ। अदेबानि गाबोन अर्थात 25 जुनाव बेखौ फोसावनाय जासिगोन जों रिजाल्टखौ। दा बेनि थाखायनो नोंथांमोननि थाखाय बेखौ होफिनबावनाय जाबाय, जाहाथे बावनानै थाया। नोंथांमोननि थाखाय अफिसियेल वेबसाइटखौ डिसक्रिप्सनाव लिंक होखानाय जागोन आरो बिनि गेजेरावबो नोंथांमोनखौ बुंखानानै दोनदों गासै खौरांफोरनि डिसक्रिप्सनाव लिंक मोननाय जागोन। नोंथांमोना बेजों चेक खालामनानै नायनो हानाय जागोन। दा बेवहाय नुगोन होमबा 25 जुनाव फोसावनाय जागोन HS फाइनाल रिजाल्टखौ। बिनि थाखायनो जायफोरा आनजाद होदोंमोन नोंथांमोना बेखौ थियारि खालामनानै लादो। गाबोन सोरांनाय लोगो लोगो नुनो मोननाय जागोन। नेक्स्टआव नुनो मोननाय जादों उत्तर प्रदेशनि उनाव दिल्लीयावबो रेल सायावनो COVID-19 रोगिखौ फाहामथाय होनायखौ दिनै बा बुधबारनिफ्राय जागायबाय होनदों। दा बे रेलनि मुङा कभिड कच होनदों। बेखौ सुकुरबस्ती स्टेशननिफ्राय जागायजेनबाय होनदों आरो बे कचआव गासै गैयाब्लाबो 8,000सो रोगिफोरखौ फाहामनो हानाय सुबिदा दङ होनना बुंदों आरो। जोबोद गाहामनि खोथा। मानो होनबा जेनाखि जोंनि दानि COVID-19नि गाग्लोबनाय, बेखौ लानानै हस्पिटालफोरनि बा देहा फाहामसालिफोरनि गोबां क्राइसिस जानानै फैदों। दा बे बेलायाव रेल बिफानाबो बेखौ लानाया जोबोद मोजां जादों। दा बिनि उनावहाय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन आसामाव गोबांथार अखा हानायनि थाखाय गासै 5 जिल्लायाव बे बोसोरनि नैथि खेब बाना जानाया जागायबाय होनदों। दा बेफोर जिल्लाफोरखौ नोंथांमोना नुदों माजुलि, धेमाजि, जरहाट, शिबसागर, डिब्रुगड़। दा बेयाव गोबां बिगा हा जानाय खहा जानायजों लोगोसे गोबां रोजा रोजा सुबुंफोरनि न' बां गारनानै खारनांनायफोरा जागासिनो दङ होनदों। आरो दा जेनाखि बोथोरनि हालोदा मोजां नङा। दा बेनि थाखायनो जायफोर ओनसोलफोरा दैसा जिङाव, बेफोर मख'जानाय जिल्लानि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्लाफोराव थानाय जायफोरा दैसा जिं बा दैमा जिङाव थानाय ओनसोलफोर, दा बिथांमोननि बैफोर ओनसोलफोरनि गामिफोरनि न'खरफोरा थागथियारि जाना थानाया मोजां, जाहाथे खैफोदनि समाव जों थाबैनो गावखौ रैखा खालामनो हानाय जायो। दा बिनि थाखाय खावलायहरनाय जाबाय। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन, नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। उननि खौरां नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगौ आसा थाबाय आरो नोंथांमोना डिसक्रिप्सनाव लिंक दं, बाहाय थांनानै नोंथांमोना गुबुन गुबुन खौरां नायनो गोसो दंबा नायना लानो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।